फंबाय बोरै नांखो जोंनि कार्बि आंलंनि वाटारफलाव बुंनो माने राव गैया आरो आंहा राव गैया मानो होनब्ला जिखिनिखौ खस्थ' जाबोदोंमोन फैनायाव ना बेखिनिया जोबजोबलांबाय नुफैनानै आगोल मबाइलाव नुदोंना नुवाखैमोन नुदों बुहुत बार ओमफ्राय माने मबाइलाव गाहाय नुयोदे कार्बि आंलं डिस्ट्रिक्टनि बिथोरावनो गेदेरसिन वाटारफल बेलुघाट नायनो थांगासिनो दङ मोनसिगोननो सिगाङाव जोंहा एक्सट्रा इउटिउबार फंबाय दङ बिथाङा बेनि लकेलखा नालाय बिथाङा गाइड होलांगासिनो दङ थ' नोंथांमोना नायलांबाय थादो दिनै बिगेस्ट माने वाटारफलखौ कार्बि आंलंनि बिथोराव डिस्ट्रिक्टनि बिथोरावनो देखायलांनो नाजादों बारा गोजान गैला सफैनाया ओमफ्राय आरो ओरैनो लागोन 20 मिनिटसो लाबावगोन ओमफ्राय जोंहा गेजेराव सफैबाय ओमफ्राय लामाया एसेबां अभार मोजां नङा आरोना मानो होनना बुंबाथाय बेयो टुरिजम प्लेस ना माने बेयाव गारि गेदेर गेदेर फैबाय थायो नन स्टप फैबाय थायो दासान्दि एसे खम जागोन खिन्थु मोनसे समाव बिराद मानसि फैयो एरखे हायो आरो जों सफैबाय दानिया बेवहाय टिकेट लानांगोन बे वाटारफलसिम थांनो थाखाय थ' पार पार्सन 20 रुपिस आरो बाइकआव 50 थ' टटेल मिलायनानै 70 रुपिस करि पार पार्सन थ' मोनथामनोसै जोङो ना गेदा बिथिंजाय मेंबाय थ' डिपार्टमेन्ट अफ टुरिजम कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल बेयो कार्बि आंलंआव थ' टाइमा 6 AM to 4 PM भिजिट फर एन्ट्रि थ' हाबलांसै ना हाबलांना देखायनोसै जोंनि बाइकआ नैखिनजा पार्क दंथ'यो थ' गोजौ आरो अफ रड बिराद खस्थ' मोनबोदों आरो फैनायाव नायबावनोसै दानिया सिङाव थांनानै माबायदि नुयो खोनाबाय थानाय न' टिकेटखौ लानानै हाबबाय दानिया मोनथारनोसै आरो ने मोनथारनोसै बिराद गोजौ जायगाया बाइकआ खस्थ'आनो डाबलिंबाथाय बिराद खस्थ' माने 125 cc बाइकआ बोसलाबलायनोनो हायाखै आरो मोजाङै थ' सिंगेला मोजांसिन जायो आरो कार्बि अट'नमास काउन्सिलनि आन्दाराव बेयो पाहार एरिया हाजो एरिया बांसिनानो कार्बि सुबुंफोर दं बेयाव माने कार्बि आंलं डिस्ट्रिक्टआव बे लांहिं एरियायाव बांसिन हाजोआरि एरियायावसो कार्बि सुबुंफोरखौ नुनो मोनदों आरोना जों लांहिंआव गोबां जोंनि हारिनि बर' सुबुंखौसो नुनो मोनदों आरो थ' बे हाजोआरि एरिया आरो दा नायदो नोंथांमोना नुदोंना सिगाङाव मा बुंगोन नेचारेल जायखौ मिथिंगायारि नुथाय वाव बेलुघाट कार्बि आंलं डिस्ट्रिक्टनि गेजेरावनो देरसिन लोगोसे मोजाङै नायबिजिरोबा जानो हागौ आसामावनो बोजोंबा बोजोंनिख्रुइ देरसिन जागोनदां थ' गोजौआव थांनि नायलांबाय था गोसोआ ओरैबायदि गोजोनदो माने दा बुंसै सिरिया स्टार्ट बे सिरिनि थ्रुजों जों थांगासिनो दं आरोना सायाव वाव नोंथांमोना मालाबा कार्बि आंलंआव फैब्ला फैथार नो एन्ट्रि फैजाय सिगां माने जे बारलाङोमोन आरो मानसिफ्रा बै सिंसिम बे जे नुथाय जायगा बे सिंसिम थाङोमोन आरो नायनो बे सिंखौ खिन्थु गोबाङानो माने आथिं आखाइ बायनायनि थाखाय माबाबाय आरो बन्द' खालामना होबाय नो एन्ट्रि आरो देन्जार नै दाबो आंनि मोखाङाव माने फुरा माने दैनि जा दोहौ दुब्लैफैगासिनो मा बुंगोन ना मा बुंगोन जेबो माबायानो गैया ओरैबायदि मोजां फट' सेसननि थाखाय सान्दुङा बेथिं गोलैना होदो एक्सप'जार लेभेला ओरैबायदि क्लियार जायो माने बुंनो नांला आरो एक्सप'जार लेभेला देन्जार जाखायो भिडिअखौ शेयार खालामदो जेसेबां हायो लाइक खालाम लोगोसे माने हेपिनेस ममेन्ट आं ड्रन थानायबा बे सासेम लांनो जुजिगौमोन खिन्थु ड्रन गैया आंना माने ग'प्र'आ माबो जाया आरो ना जुमबोथ' गैखाया नालाय डिजिटेल जुम दङब्ला इमान मोजां जाया जुम खालामदो नाय फंबाय माबायदि गोसोखौ ओरैबायदि मोजां मोनदों ना
माने गुदुं सिंनिफ्राय एकदम ओरै ओंखारबोनाय आरो जेनेबा गाइखेर बादि गुफुर थारमाने ओरैबादि गुफुर नाय अखा बायदि फ्रि सिरिबोगासिनो दं जोंनि दैयाव ओरै अखा फैबाय थादों ओमफ्राय बिराद गुसु आरो दैयाबो गुसु ओमफ्राय बारहावाया गुसु ओरै पलुसन गैखाया आरो ओरैबायदि पियर अक्सिजेन ना पियर अक्सिजेन ओमफ्राय दैया नाय आङो दा ओरै गोसोआनो ओरै जादों थारमाने ओरै बारनानैसो नायनो गोसो दंबावो आरो मा दङ इसिबां गोबावबाय बरिया बरिया नायबायना इन्टारेस्ट बरिया माने गोसोआव मोनसे मेमरि जागोन आरो जिउआव फैनो हायो ना हायला मिथिला अब्लाबो दिनैनि साना माने जोंनि थाखाय बहुत इन्टारेस्टिं डे जागोन खस्थ'आ दिनै एकदमबारे साफा जालांनाय बायदि मोनदों आरो एकदमबारे थारमाने मोदोम सालाजोब्बाय मोदोम सानायफ्राबो एकदम मोजां मोननाय बायदि जाहैबाय आरो दा तो नोंथांमोना बेबायदि इन्टारेस्टिं भिडिअखौ नुबाय थागोन तो बे भिडिअनि थाखाय मोनसे लाइक हो आरो गासैनोबो शेयार खालामना हो जाहाथे बे भेलुघाटनि सोमोन्दै मिथिना मोनो मानो होनब्ला गोबाङा ससियेल मिडियायाव नुदों मबाइलाव नुदों नाथाय जों रियेलाव नै बेयाव दंफैयो तो नोंथांमोनाबो जुदि कार्बि आंलं फैयोब्ला प्लिज अननानै खेबसे फै नाथाय जायगाया जोबोर गोजौ सेफटि निजेनि सेफटि मेजारखौ माने गोसोआव लानानै फैबानो जाबाय दे तो आरो देखायलांनायनि सायाव माबायदि दं नाथायबा सिङाव जों दै सिंसिम थांनो हाया एलाव गैया मानो होनब्ला बेवहाय डेन्जार मोनसे ना बेयो दैनि दोहौ आरो ना तो जों फट' सेसन खालामनि आरो नायदिंबावनि ना तो नोंथांमोना नायलांबाय था साबस्क्राइब खालाम आं माब्रै नोंथांखौ माने साबायखर बावबाय नोंथाङा जि इमान मोजां जायगा देखायबाय साननैसो एसे आगोलाव जानुवारि फेब्रुवारि टाइमाव माने बांसिन मानसि जायो आरो बेयाव फैनाया तो थेंक इउ वान्स अगेन ओमफ्राय बोरै नांगौ जोंनि कार्बि आंलंनि वाटारफलाव बुंनो माने राव गैया आरो आंहा राव गैया मानो होनब्ला जिखिनिखौ खस्थ' जाबोदोंमोन फैनायाव ना बेखिनिया जोबजोबलांबाय नुफैनानै आगोल मबाइलाव नुदोंना नुवाखैमोन नुदों बुहुत बार ओमफ्राय माने मबाइलाव गाहाय नुयोदे ओमफ्राय रियेलाव नायबाथाय माने जोबोर गोजोन आरोना दा जेरै आदाया बोरै नांदों जेनेबा नों मबाइलाव नुनायजों दा रियेलाव नुनाय रियेल मेगनाव माने सानस'नो हायो जे सोरगोफुरियाव दं आरो ना जों मिथिंगायानि जा गोहो मिथिंगानि जा नुथाय जा मिथिंगाया खालामो बेयो माने सानथावना माने जोङो गोनोखोआरियाबो माने साननो गोनां बायद' खालामो आरो ना तो थेंक इउ वान सेकेन्ड फंबाय वेलकाम ओरैबायदि गोजोननाय मोनदों माने फोरमायनो हायाखै आं जे नोंखौ फैया होननो लिंबाय थादोंमोन आंनि रिक्वेस्टआ माबायदि दा जोबोद साबायखर आदानिसिम आरो लोगोसे एक्सट्रा इउटिउबार नि बिगोमा बिथां आदानिसिमबो रोजा रोजा साबायखर मानो होनब्ला बिथांमोना दिनै बेसिम लाबोआमोनब्ला आङो नुफैयामोन लाइभआव माने ओरैबायदि गोजोननाय मोनदों जे जिबना बेफोरबायदि माने मिथिंगायारि नुथाय नुफेराखै आं मालाबाबो दा गोसोआव मिजिं लाबायना ओरैबायदि आसा थिबाय इयुनाव आरो फैबावनायनि नोंथांमोना फै जा बिथांमोना अलरेडि फैबाय बिथांमोना नायनानै माबायदि मोनखो कमेन्टनि गेजेरजों बुंहरदो ओंखारलांसै बे गाखोनानै नायनायनि थाखाय सुबिदा खालामदों बे टिकेटनि चार्जआ ओरैबायदि 50 रुपिस बाइकआव आरो 20 रुपिस पार पार्सन तो बेनोमोन स्पिचलेस जेबो राव गैलालाय बुंनो मेंनाय दुखु दाहा गासैबो गोमालांजोब्बाय मोनसे खावलायगोन बेवहाय जा बिथांमोना बेरायनो फैयो बेवहाय जाला लोंला खालामनानै प्लास्टिकफोरखौ बेहाय इउसनि मोनसे दङ बेवहाय दोनलांबा मोजांसिन जागोन मानो होनबा नेचारेल मिथिंगायारि सम्पदथ' बेखौ संरैखा खालामनो जों गासैनिबो नालाय तो दिनै कार्बि आंलंनि बे लांहिनिफ्राय कार्बि आंलं डिस्ट्रिक्टनिनो देरसिन वाटारफल बेनिफ्राय थांफिननो लाबाय इयुनाव फैफिननायनि मिजिंथिजों लोगोसे नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामगोन जा बिथांमोना बेसिम फैयो सेफटि मेजारखौ नायनानै फै लोगोसे बेयो कार्बि आंलं डिस्ट्रिक्टनि कार्बि अट'नमास काउन्सिलजों सालायजागासिनो तो थांफिनसै जोंना नैबे बाइक पार्किंआ बेवहाय दोननो हायो गारिजों फैयोब्ला थाबायना फैनांगौ होनब्ला एसे गोजौ नालाय 3 आरो 4 आवार्सनि गेजेराव थाबाय आरो ना जोङो जिरायबाय तो फंबाया मा बुंगोन आंनि चेनेलनि गेजेरजों मा बुंनो माने बेसिम फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच आरो सोरबा फैनो गोनां दंबाथाय फैबानो जाबाय जोबोर मोजां प्लेस आरो बयबो माने बेयाव डाइरेक्ट फैनो गोसो जाखायो भेलुघाटआव बांसिन कार्बि आंलं बुंबाथाय बेनो नामजादाना सबनि बयनिफ्रायबो माने बिगेस्ट वाटारफला कार्बि आंलंनि बेनो ओमफ्राय भेलुघाटआव फैबानो जाबाय खिन्थु सोरबा फैबाथाय माने बेयाव नेट मोननाय नङा आरो मेन खोथाया बेनो ओमफ्राय बेनिफ्राय थांनो गोसो जानाय नङा लास्ट टाइमाव बेखौनो बुंजागोन तो थेंक इउ वान सेकेन्ड फंबाय लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक खालामना होबानो जाबाय भिडिअखौ थेंक इउ स' माच अके तो भिडिअखौ बेखिनियाव फोजोबबाय गुबुन मोनसे गोदान ब्लग भिडिअ थाबैनो लोगो मोननायनि आसाजों दिनै कार्बि आंलंनि बे भेलुघाटनिफ्राय
थांनोसै टाटा बाय बाय फिउचाराव फैबावनायनि मिजिंथिजों भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय थेंक इउ स' माच नायनायनि थाखाय लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक खालामनानै होदो दा थाबैनो गुबुन मोनसे ब्लग भिडिअ लोगो मोननायजों बाय बाय